पाकिस्ताना सिरि जाब्ला चीना मोनसे सोलो बाहायनानै फाव फान्दायनो नाजादों। मोनसे स्ट्रकआवनो भारतआ चीननि फाव फान्दायनायखौ फोजोबदों। सुलुंनि बादिब्ला अपारेशन सिन्दुरनि उनाव पाकिस्ताना सिरि जाबाय, नाथाय चीना गावसोरनि सोलोआरि खान्थि बाहायनानै फाव फान्दायनायखौ दिन्थिनो हमबाय। बबेखानि भारतआ बेबादि थासारिनि थाखाय सांग्रां जानानै दं। भारतआ सोनाबारि मोखाङाव अपारेशन सिन्दुरनि गेजेरजों पाकिस्ताननि सायाव जेरैबादि खिथेर होखारदोंमोन, बेखौ लानानै पाकिस्ताननि खाथिनि लोगो चीनआ गोजोननाय मोनाखै जानो हागौ। पाकिस्ताननि दावहानि थाखाय गसंथानायाव गुरै जाब्लाबो चीनआ सानजा सीमायाव सोलो बाहायनानै फाव फान्दायनो नाजादों, नाथाय चीननि फाव फान्दायनाया जाफुंसार जायाखैमोन। गिबियाव चीनआ अरुणाचल प्रदेशनि गासिबो गामिफोरनि मुंफोरखौ सोलायदोंमोन। बबेखानि भारतआ गोख्रों गोहोजों अरुणाचलनि फारसे मेगन दैखांनो साहस देखायनाय चीननो मोनसे गोख्रों खौरां दैथायहरदोंमोन। खौरां बिजोंनि रिपर्टफोरनि बादिब्ला मोदी सरकारा अरुणाचल प्रदेशआव गोदान बोसोर 2026 खौ बरायनो थाखाय गिदिर थाग-थियारि खालामगासिनो दङ। चीननो मोनसे रोखा खौरां दैथायहरनो थाखाय अरुणाचलनि सीमायारि गामि दंआव सूर्य नमस्कारनि मोनसे गिदिर हाबाफारि खुंनाय जागोन। बियो बै गामियानो जेराव साननि गिबि सोरांफोरा भारतनि हायाव गोग्लैफैजेनो। बे सान ओंखारनाय फोरबोनि रिंखांनायखौ मुलुगनाङैनो खोनानो मोनगोन। जेरै काश्मीरनि सायाव पाकिस्ताननो गोख्रों फिनजाथाय होनाय जादोंमोन, थिग बेबादिनो भारतआ अरुणाचलनि सोमोन्दै चीननो मोनसे रोखा सुराव मोनसे सोलोआरि खौरां दैथायहरगोन। अरुणाचल सरकारा 13 मेआव मोनसे केबिनेट जथुम्मायाव बे थिरांथाखौ गनायथि होदोंमोन। बे केबिनेट जथुम्माया किबिथुनि सीमा ओनसोलावबो जादोंमोन, जाय चीन सीमानि साखाथियाव भारतनि रौनियानि मोनसे सिगांनि पस्ट। सीमा खाथिनि बे फोरबोखौ 29 दिसेम्बरनिफ्राय 3 जानुवारिसिम खुंनाय जागोन। भारतआ बे बिथिङाव दावबायनायखौ जौगाहोनो बेवहाय ट्रेकिं, दै गेलेमु आरो गुबुन साहसगोनां गेलेमुफोरखौ खुंनाय जागोन। এটা ভাল ঘোষণা। বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सि टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।